खुलुमबाय साफ्रोम खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन होननानै आं आसा खालामबाय। आसाम अरुणाचल भालुकपुङाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। 6 माइलाव फिसाया जौ लोंनानै बिसिखौ बुथारदों होनना मोनथिनो मोन्दों। कान्थेश्वर हाज'वारि मुंनि दायनिगिरिया गावनि अनसुलि बिसि खान्दुरि हाज'वारिखौ जौ लोंना फैनानै नखरनि माखासे दावराव दावसिनि जाहोनाव बाथाम गजजों खर'आव बुनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। आथिखालाव बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ हमबाय आरो सारिदुवार पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होनना मोनथिनो मोन्दों। बाक्सानि मानिकपुराव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। थांनाय सानाव फुंनि समाव अखा बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाव बे जाथाया जादों। मादलिबारिनि आब्दुल आली मुंनि सुबुङा सारअन्थाइजों जिउ खोमानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आब्दुल आलीआ फोथाराव मोसौ होलांदोंमोन जेराव बे जाथाया जायो। बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन नाथाय देहा फाहामगिरिया थैबाय होनना फोसावो। तामुलपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। जायगायावनो थैनो गोनां जादों सासे 25 बोसोरनि सिख्लाया। निसामनि हालय मुंनि सिख्लाया मोनसे हानजाजों बिहु मोसानो थांदोंमोन। दुखुनांथाव जाब्रबथायाव निसामनिया थैयो आरो सा 11 सुबुंफोरा जोखोम जायो। बेनिनो सा 5आ गोब्राब जोखोम जायो होनना मोनथिनो मोन्दों। बे जाब्रबथाया गंसे ट्रेभेलार गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव जादों। थैनाय निसामनिखौ तामुलपुर जिल्लानि झारिगावनि होनना मोनथिनो मोन्दों। बे जाब्रबथाया तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव थानाय न'आखातायाव जादों। आथिखालाव सा 5 गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ GMCHआव दैथायहरबाय होनना मोनथिनो मोन्दों। फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायनि सायाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। एरैहाय गलाघाटआव थानाय बकाघाटआवबो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बाइक आरो ट्राकनि सौग्रावलायनायाव सा 3 लाइमोनफोरा जायगायावनो जिउ खोमादों। बे सा 3 लाइमोनफोरनि मुङानो जादों दिगन्त दास, लकु दास, लकन दास। बे सा 3 लाइमोनफोरखौ देहा फाहामसालियाव पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। थांनाय साननि फुंनि समाव अखा बारहुंखा बारनाया गोबां जायगायाव खहा खालामलांदों। बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि भगबान गामियावबो बारहुंखा बारनायजों न' बां गला बायना सिलिंखार जादों। गला बायजानाय सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे BTC सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनगोनखौ मिजिंथिदों। थांनाय मोनायावबो चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलाव गोख्रों बारहुंखानि फिन जाथाय। सामथाइबारिनिफ्राय भुटान थांनाय दानटक रड थाइखाजरा राइन' हाग्रानि दंफांफोरा बारहुंखाजों बायना थांलाय फैलाय हान्था मेला बन्द जादों होनना मोनथिनो मोन्दों। थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव बारहुंखाया गोबां खहा खालामलांदों।